खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सिसिट'आ होनाय 12 घन्टा बन्दनि गोहोमा नलबारि धमधमायावबो जाथायारियै गोग्लैदों। बाक्सा सुबनखातायाव बाक्सा मुसलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि बोसोरारि जथुमा। सिसिट'आ होनाय 12 घन्टानि बन्दआ मैया तामुलपुर ओनसोलखौ सोमावग्लुङो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। सिसिट'आ होनाय 12 घन्टा बन्दनि गोहोमा नलबारि धमधमायावबो जाथायारियै गोग्लैदों। थांनाय 10 जानुवारि शुक्रबाराव सिसिट'आ होनाय 12 घन्टानि बन्दआ फिसा फिनला जाथायजों लोगोसे मोजाङैनो जोबनानै थाङो। बन्दनि समखोन्दोआव बेलासे 12 रिंगायाव सिसिट'आनि बिबानगिरिफोरा मोनसे फिसा हिंसायारि जाथायनि थाखाय दाय गैयै धमधमा दखरा एबसुनि 3 बिबानगिरिफोरखौ धमधमा थानानि पुलिसफोरा हमनानै थानायाव सोना दोनो। नाथाय जेबो दाय गैयैनि थाखाय हमजानाय 3खौ मोनाबिलिनि 6 रिंगायाव हगारना होफिनो। मख'जाथावदि धमधमा दखरा एबसुआ हमजानाय 3खौ आर'नाइजों बरायो। बन्दनि थांखिजों लोब्बा लाखिनानै आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै मिरु एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि मुस्रि दिपज्योति कसारी बिथाङा धमधमा पुलिस थानानि मोखाङाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंथियो। 14টা ট্ৰাইবেল আছে, তেওঁলোকৰ ভাষা সংস্কৃতিক ধ্বংস কৰি পেলাই অসমখন যি ধৰণৰ সুৰক্ষা দি পেলাই ৰাখিব বিচাৰিছে, এইখন অসমৰ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰা যিটো বিধায়ক বিল, এইখন বিল আমি তীব্ৰ ভাষাৰে আমি বিৰোধিতা কৰিছোঁ। कसारी बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायखौ खालामगोन होनना आसाम सरकारखौ सोंखारिदों। আমি এইখন বিল আমি অসমৰ 14টা ট্ৰাইবেল কেতিয়াও মানি নলয় আৰু কেতিয়াও মানি লোৱা নহ'ব। আমি ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি জংগী আন্দোলন গঢ়ি তুলিবলৈ আমি বাধ্য হ'ম আৰু অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰক আমি সকীয়াই দিছোঁ অসমৰ এক্সিষ্টিং 14টা যিটো ট্ৰাইবেল আছে তেওঁলোকৰ কোনো ধৰণৰ উইদাউট এফেক্টিং দি 14 ট্ৰাইবেল কমিউনিটিজ তেওঁলোকক কোনটো ফৰ্মুলাত ৰাখি পেলাই অসমৰ 6টা জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰিব বিচাৰিছে, সেইটো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱে সেইটো স্পষ্ট কৰি দিব লাগে অসমৰ ৰাইজক কোনটো এটা ফৰ্মুলা ল'ব বিচাৰিছে। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा सुबनखातायाव बाक्सा मुसलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि बोसोरसारि जथुमा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता आग्रां बोराइ बाथौसालियाव थांनाय 10 जानुवारियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सा मुसलपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि बोसोरारि जथुमाया जोबनानै थाङो। बे धोरोमारि जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन साब इन्सपेक्टर मुस्रि राजेन बर' बिथांजों लोगोसे बाक्सा मुसलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि लक्ष्मण चन्द्र बर' आरो मानगोनां मुस्रि मधुमोहन लाहारी बिथांमोना। राजेन बर' बिथाङा गावनि फोसाबलु बिबुंथिखौ बेबायदिहाय लाखियो। लहाखौ मानसिया जानानै मालाबाबो फोजोबनो हाया। लहाखौ माया जाना फोजोबो? मा मुरा जानानै फोजोबो। मा मुरासो जानानै लहाखौ फोजोबो। थिग बेबायदिनो जिबश्रेष्ठ मानसि हिसाबै जों मानसिया मा खालामो? गावनो मिथिनानैबो जों गाज्रि जिनिसखौ जानानै गावनि जिउखौ आधा ससेयाव थैनानै हिनजावखौ खाफालनि सिन्दुरखौ जों खोमोरहोयो। हिनजावफ्रा नङा नाथाय बिमाफ्रा नङा नाथाय माइनावफ्रा नङा नाथाय जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मा खालामो? बेबायदिनो लोंनानै जोङो गावनि जिउखौ जों फोजोबना लायो। दिनै जोङो मालाबा जोंहा दुखु फैयो। जों इसिबां बाथौखौ साखोन सिखोनै सिबियो, इसिङाव माइनावखौ इमान गोथारै लाखियो, बिबार फुल बावो। बिनि उनावबो जों इसिबां दुखु जाला, इसिबां अभाब न'खराव इसिबां माने जोङो दुखुआव दङ। बिथां लक्ष्मण चन्द्र बर'आ गावनि बिबुंथियाव बेबायदि बुङो। बे बाक्सा नामा गैया जाहैगोन। बेजोंहाय सालबारि माबा डिस्ट्रिक्ट दाहैबाय बिथांमोना, सालबारि डिस्ट्रिक्ट दाहैबाय। जोङो जोंबो जुदि माब्लाबा दानाय जायोबा तामुलपुर डिस्ट्रिक्ट दायोब्ला साब डिभिजन वाइजआव होमबानिया जोंबो जुदि मुसलपुर डिस्ट्रिक्ट लायो होमबानिया बाक्सा नामानो गोमानानै थाहैगोन। बे बाथ्राखौ नोजोर होनानै बाक्साखौनोल' जाथों बेबायदि साननाय जादों। बे जथुमानि गेवलां मेलाव मधुमोहन लाहारी बिथाङाबो बिबुंथि लाखियो। जुदि दखल खालामनांगौबा बेवहाय जोङो मोनसे जोंनि अस्तित्वखौ जोङो बाहाय दिन्थिनांगोन। जोंनि थामोनथा जोंदि बेवहाय दङ बेखौ दिन्थिनांगोन। बिदि होननानै जोङो इमिडियेटलि थांनानै जों दारागाव एरियायाव जोङो दुलाराय रायजोखौनो लेंनानै बेवहाय हाग्राखौ दानदोंमोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सुबनखातानिफ्राय रन्जन बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सिसिट'आ होनाय 12 घन्टानि बन्दआ मैया तामुलपुर ओनसोलखौ सोमावग्लुङो।
थांनाय 11 जानुवारियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबल अर्गेनाइजेशन आसामा होनाय 2 घन्टा बन्दआ मोजाङै जोबनानै थाङो। होनाय बन्दखौ रायजो राजा हेफाजाब होनायनि थाखाय गारि मटर खारनाया आबुङै बन्द जानायखौ नुनो मोननाय जायो। सिसिटवानि मावदांसाफोरा राजा लामायाव ओंखारबोनानै बन्दखौ गोग्गोम खालामफैनाय नुनो मोननाय जायो। सिसिटवानि सासे बिबानगिरिया बडलेण्ड खौरांनि गेजेरजों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ गनायना लानाय नङा होनना बिबुंथि होयो। राजनैतिक मुलाम्फा कारणे আগন্ত जिটো লোকসভা ইলেকশনত এটা সরকার বনোৱাৰ কাৰণে মানে তেখেতসকলে এই ক্ৰাইটেৰিয়া নহা 6 জনগোষ্ঠীক সিহঁতে ট্ৰাইবেল দিয়াৰ কাৰণে লাগি ফুৰি লাগিছে। ইয়াৰ কাৰণে আমি সিচিটৱা ট্ৰাইবেল সংঘ পিপলছ এণ্ড একশ্যন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেণ্ট আৰসু আপসু যেমানখিনি ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন বা অৰ্গেনাইজেশ্যন আছে এইটো প্ৰতিবাদ আজি কৰিছোঁ। बिथाङा बुंनाय बादिब्ला RGI आरो SC/ST कमिशनारआ मोनद' हारिनो एसटि होनायखौ नेवसिनाय उनावबो आसाम सरकारा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय एसटि होनायखौ खालामनो नागिरदों होनना दाय जाबसिनो। কাহিনীৰ আমি জানি আহি আছোঁ যেটো RGI ৰেজিষ্ট্ৰেশ্যন জেনেৰেল অফ ইণ্ডিয়া বা ST/SC কমিশনাৰ তেখেতসকলে বাৰে বাৰে তেখেতসকলক মানে ট্ৰাইবেল নহয় বোলে পৰিচয় দিয়াৰ পাছতো আজি পলিটিকেল লাভালাভৰ কাৰণে যিটো বিজেপি চৰকাৰে যিটো প্ৰক্ৰিয়া লৈছে এইটো আমি শীঘ্ৰে বিৰোধিতা কৰিম আৰু আমি এইটো ধিক্কাৰ দিছোঁ। बायदिसिना सरकार हेंथा स्लोगानफोरजों तामुलपुर ओनसोलनि थासारिखौ दुंहाव खालामो। বন্ধ করো বন্ধ করো বন্ধ করো 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ প্রক্রিয়া অতি শীঘ্ৰে বন্ধ করো বন্ধ করো বন্ধ করো অসম সরকার হাই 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 বিজেপি সরকার গো বেক গো বেক गो बेक बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। अदालगुरि भेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा 23थि बोसोरसालिया जथुमा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि सिङाव थानाय गालासुबा गामि बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों थांनाय 10 जानुवारियाव भेरगाव बियाब दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा 23थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनाय जायो। बे आफादावनो मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। गेवलां मेलखौ बेखेवदोंमोन ODC ABMनि आखान्थि आफादगिरि मानगोनां मुस्रि देहिराम बर' बिथाङा। बिथाङा बिथांनि बेखेव बिबुंथिखौ ओरैबादि लाखियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय जोंसार बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां।